Btr सरखनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय Btr सरख थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय Uppl सरखआ Btr ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां जौगानाय खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। Btr सरखआ गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव लोरबां फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होबोगासिनो थादों। गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों थांनाय 2021-2022 मायथाइयाव सा 7567 फरायसाफोरा गासै 3.78 कोटि रांनिफ्राय रां बान्था महरै मोननो हादों एबा प्रमद बर' दैदेननाय Uppl सरखारनिफ्राय फरायसाफोरनो रां बान्था महरै होनाय जादों। रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ Uppl सरखारा मदद होनो थाखाय साफ्रोमबो रोंगौथि गोनां फरायसाफोरनो खेबसेनि थाखाय 5,000 रां बान्था होनायनि मोनसे फ्लेक्सिबाबो जाफुंगासिनो दं। आरोबाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों थांनाय 2022-2023 आव सा 9,194 फरायसाफोरनो गासै 4.59 कोटि रांनिफ्राय रां बान्था होबोनो हादों Btr सरखारा। आरोबाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों थांनाय 2022-2023 आव सा 9,194 फरायसाफोरनो गासै 4.59 कोटि रांनिफ्राय रां बान्था होबोनो हादों Btr सरखारा। मोनब्रै बियाबनि रोंगौथि गोनां सा 800 फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 4 कोटि रांनिफ्राय रां बान्था महरै फरायसाफोरनो होनो हानायखौ मिथिनो मोननाय जायो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।